खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि बयजोंबो सिनायजानाय सुकुर आलिया पुलिसजों हमजादों सुकुर आलिखौ आसामनि गोबां सुबुंफोरानो सिनायो जेरावनाखि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो सुकुर आलिखौ सिनायो माब्लाबा गावखौ राजखान्थिगिरि होननानै सिनायथि होयो आरो माब्लाबा एक्टरनि फाव खालामो जायनि थाखाय बयजोंबो सिनायजायो सुकुर आलिया नाथाय बिथाङा पुलिसजों हमजाबाय आयेन बेरेखायै मोसौ बेदर लांनायनि दायाव हमजादों सुकुर आलिया सोनाब बंगनि मानसाइनिफ्राय गौरीपुरसिम बेदरखौ लानानै थांनो नाजादोंमोन सुकुर आलिया बेयावनो गलगन्जनि बेलगुरियाव 35 केजि मोसौ बेदरजों लोगोसे हमनो हादों सुकुर आलिखौ सानफ्रोमबो आयेन बेरेखायै मोसौ बेदर लांनानै फालांगि खालामनायनि अजदजों रायजो राजाफोरानो स्कुटियाव मोसौ बेदर लानानै फैनाय सुकुर आलिखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनानै होदों ओजोंहाय रायजो राजानि अजदखौ नंखाय होनानै फोरमायथिदों सुकुर आलिया सानफ्रोमबो मोसौ बेदर लाङा बे सानखालि बिनानावनि जुलि थानायनि थाखायसो मोसौ बेदरखौ न' फारसे लांनो थाखाय नाजादोंमोन होननानै बुंथिदों बिथाङा नाथाय आयेन बेरेखायै मोसौ बेदर लांनायनि दायाव पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो हायाखै मुंदांखा सुकुर आलिया लामानि जाब्रबथायजों जायगायावनो सानै आइजोनि जिउ खहा आरो साब्रै आइजोफोरा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों गंसे बलेर' पिकआपआ टेम्पुखौ सौख्रांनायजों बे जाथाया जानो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला 6 आइजोफोरा टेम्पुजों आमिनगावआव थानाय कारखाना फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों बिथांमोनहा कारखानायाव सानफ्रोमबो खामानि मावनो थाखाय बेबायदिनो थाङोमोन जाथाय जानाय सानखालिबो 6 आइजोफोरा गंसे टेम्पुजों जयैनो थांबाय थादोंमोन बेयावनो नलबारिनि मुकालुमायाव बलेर' पिकआप गारिया टेम्पुखौ सौख्रांदों जायजों जायगायावनो सानै आइजोफोरा जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय आइजोफोरा गामि सेनिनो होननानै मिथिनो मोननाय जादों मुङा फारियै मलया काकति आरो रिंकु बर्मन जोखोम जानाय आइजोफोरनि मुङा फारियै रुपाली पाठक जनाली मेधि टुनु तालुकदार आरो कबिता पालदास साब्रैखौबो गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों बिसायख'थिनि दोहौ जोंनि बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिया बांद्राय खाथियाव गैयाब्लाबो बिटिआरआव थाद'नाय गैयै राजखान्थिनि बार बारगासिनो दङ फैगौ लकसभा बिसायख'थि बेनि उनाव बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिसिआव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफ्रानो दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानिफोरखौ मावगासिनो दं बेरेखा दोलो BPF दोलोआबो गोहोआव फैफिननो थाखाय नारा नाथा नाजादों मोनफानि उनाव मोनफा गेदेर जयनिं हाबाफारि खुंदों BPF दोलोआ मैयानि सानावबो चिरां जिल्लायाव जयनिं हाबाफारि खुंदों BPF दोलोआ चिरां जिल्लानि चिरां आरो चिरांदुवार बियाबनि मोननै ब्लकनिफ्राय 900 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव हाबफैदों हाबनाय हाबाफारियाव बाहागो लादों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला BJP UPPL GSP कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फ्राय 900सोआ BPF दोलोआव हाबफैदों बिथांमोनहा UPPL दोलोखौ फोथायनानै मदद होदोंमोन नाथाय UPPLआ जेबो खामानि मावनो हायाखै बे 3 बोसोराव फोरमान जाबाय होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिनायजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BPF दोलोआव दा जेरैबायदि जयनिं जाफैगासिनो दङ बिटिसि बिसायख'थिनि उनाव UPPL दोलोआनो थानाय नङाखौ सानो होननानै बुंथियो बिथाङा बिटिसिआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनायनि सायावबो हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि एम रनजित बसुमतारी बिथाङा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसिआव गैयामोन बिथाङा धेमाजिनिसो मानसि 2008 मायथाइयावसो बिटिसिआव फैदों बिथाङा नाथाय दा प्रमद बर'आ जायफोरखौ होस्रांनो थाखाय नटिस हरदों बिथांमोनहा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगांनिफ्रायनो बिटिसिआव थानाय सुबुंफोर बिथांमोनखौ होस्रांनो नटिस हरदोंब्ला प्रमद बर'आ फेरेंगानो मानो होस्रांनो थाखाय नटिस हराखै होननानै सोंथि खालामो आरो जोंनि सोरखार फैयोब्ला गिबियावनो फेरेंगाखौ होस्रांनो थाखाय फेरेंगानो नटिस हरगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया आयेनखौ आखायाव लानानै हानजायै गाग्लोबनाय जाथायफोरा जोंनि ओनसोलाव मोनफानि उनाव मोनफा जाबाय थादों बे खेबाव सासे आइजोआ गामिनिनो रायजो राजाफोर हौवा हिन्जाव गासैजोंबो गाग्लोबजानो गोनां जादों बे जाथाया लंकानि जुटां बस्तियाव जादों 4 बोसोर गथ'नि सासे बिमाखौ हौवा हिन्जाव लोगो नांनानै इनायै गाग्लोबदों मुस्लिम धोरोमनि मुङाव फेसबुक एकाउन्ट खुलिनायनि हेंथायैनो आइजोखौ गाग्लोबजानाय आइजोनि मुङा दीप्ति घोषआ फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव सासे आइजोआ फैनानै मबाइलखौ बिफैदोंमोन नाथाय मबाइलखौ हरियाव मबाइलखौ सेनानै लानानै थांदों बेनि उनावनो गामिनि हौवा हिन्जाव गासैबो लोगो नांनानै न'सिम फैदों आरो न'आवनो जाय जेरै हागौ एरै गाग्लोबदों जेरै बुदों सोबादों जोदों आरो गाननाय जोमनाय जिखौबो बिसिदों होननानै फोरमायथिदों आइजोआ
गाग्लोबनाय जाथायखौ हेंथा होनो थाखाय माखासे मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरबो नुजाथिफैदोंमोन अब्लाबो रायजो राजाफ्रा थाद'नाय गैयालासे धोरोमनि मुङाव जेरै मेरै गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला गाग्लोबग्रा सुबुंफोरनि मुङा बिधान घोष, पाप्पु घोष, टिंकु घोष, बनबीर घोष, बाबुल घोष आरो माखासे। आइजोआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला गाग्लोबनाय जाथायखौ लानानै पुलिसनोबो मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय पुलिसआ बेनि हेंथा जेबो राहा लायाखै। हादराव खनले रेलगारिनि जाब्रबथाय मोनफानि उनाव मोनफा गेदेर रेल जाब्रबथाय जादों जोंनि हादराव। बे खेबाव गुजरातनि दाहदआव रेलगारियाव गिख्रंथाव अर खामदों। दाहद आनन्द MEMU ट्रेन नम्बर 9350 आव अर नांदों। अरा गिथावना मोनब्लाबो उनाव सुबुंफोरा रैखा मोननो हादों आरो रावनिबो जेबो खहा जानायखौ मिथिनो मोननाय जायाखै। रिपर्टनि बायदिब्ला गिबियाव मोनसे दाब्बायाव अर नांग्रोदोंमोन, उनाव गुबुन दाब्बाफोरावबो अरा गोसारलांदों। रेलगारियाव अर नांनायनि उनाव सुबुंफोरखौ जेकट रेलवे स्टेशनाव एंख्लायदों। बेनि उनाव रेलवे बिफान आरो अर खोमोरग्रा बिफान जथायै लोगो नांनानै अरखौ खोमोरनो हादों। एसि दाब्बायाव गिबियाव लिक जानायनि थाखाय अर नांग्रोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि उनावनो गुबुन दाब्बाफोरावबो अरा गोसारलांदों। बे अर खामनाय जाथायजों रेल बिफाननिफ्राय खहा जादोंब्लाबो रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै, अब्लाबो दावबायारिफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों। UPPLनि सासेबो मावथिफोरनि गेजेराव गोसोनि गोजोननाय गैया। प्रमद बर'आ गोजोन फैबाय होननानै बुंदों। नंगौ, गोजोना फैबाय। BTCआव हाथियारनिफ्राय उदां जाबाय, नाथाय UPPLनि मावथिफोरनि गेजेराव गोसोनि गोजोननायनि आंखाल। बे खोथाखौ बुंथिदों कमल आजाद बिथाङा। कमल आजाद, जाय बिथाङा सानसे सिगांसो UPPLनि मिरुनि बिबाननिफ्राय बोख्लायजादोंमोन। BTC सोरखारनि बानजायनायाव 10 लाख दंफां फुलि गायनायनि सायाव बिथाङा माखासे खोथा लिरदोंमोन। बिथाङा बुंथिदों दि सेप्तेम्बर दानाव 10 लाख दंफां फुलि गायगोन। खाथियाव फैगासिनो खरान अदेबानि रानस्राव। एप्रिल दानाव फुलि गायोब्ला रायजो राजानि रां आरो बिफां फुलिया 90% बारा रैखा जागौमोन। हाग्रा बिफाननि गेदेर फरेस्टारफोरा दान मोनबा नेथ'योब्ला मोजां जागौमोन होननानै बेनि थाखाय खेबसेबो राव होनो हायाखै नामा होननानै लिरदोंमोन बिथाङा। बेनि उनावनो बिथांखौ मिरुनि UPPLनि अफिस सेक्रेटारि आरो प्राइमारि मेम्बारशिप बिबाननिफ्राय बोख्लायदोंमोन। बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनाव बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। बबे बोथोराव बा बबे समाव दंफां फुलि गायोब्ला बिफाङा थांनानै थायो बेखौ मिथिनांगौ आरो सेप्तेम्बर दानाव बिफां फुलि गाया होननानै बुंनायनि थाखायनो मिरुनि बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों कमल आजादआ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि दोलोनिफ्राय होखारनाया गेदेर खोथा नङा। प्रमद बर'आ जुदि UPPLनिफ्राय ओंखारनानै BJPआव हाबहैयोबाबो UPPL दोलोआ जेबो जाया, नाथाय सरासनस्रा खोथाखौ लानानै बिबाननिफ्राय बोख्लायदों आरो बेयाव सोलो दं, बयबो मिथिगौ होननानै बुंथियो बिथाङा। जाय दैदेनगिरिया MP टिकेट मोननो थाखाय गिदिंगासिनो दं, बिथाङानो सहायनो हायाखै आरो बेबायदि सुबुङा रायजो राजानि दैदेनगिरि जायोब्ला ओनसोलाथ' जौगानाय नंखाया आरो रायजो राजाफ्राबो खोथा बाथ्रा बुंनो खाबु मोननाय नङा होननानै बुंथियो आरो बुंथिबावदि दुखुनांथाव UPPL दोलोनि सुबुंखान्थिया बांद्राय मोजां नङा। थांखि लानायनि सिगां सावरायलायनाया जोबोद खम जायो। दोलोनि मावथिफोरनि थाखाय जेरैबायदि साननांगौ बेबायदि साना। प्रमद बर'आ गोजोन फैबाय होननानै बुंबाय थायो। नंगौ, BTCआव गोजोन फैबाय, हाथियारनिफ्राय उदां जाबाय, नाथाय UPPLनि सासेबो मावथिफोरनि गेजेराव गोसोनि गोजोननाय गैया होननानै बुंथियो बिथाङा। बिथांमोनहा गोबां भुगिनो गोनां जागासिनो दं। दोलोनि मावथिफोरनि खोथाखौ जेबो खोनासङा। रायजो राजानो जि खोथा होदोंमोन बेखौबो मावफुंनो हायाखै, जायनि जाहोनाव UPPLनि मावथिफोरा गोबां असान्ति बा गोजोन गैयै थासारियाव दं होननानै फोरमायथिदों कमल आजादआ। मैदेरनि उदखारनि उनाव बे खेबाव मोसानि उदखार। बरपेटानि बारागुवायाव मोसाया सासे सुबुंखौ गाग्लोबदों। बरपेटानि बारागुवायाव मोसाया सासे सुबुंखौ गाग्लोबनानै मेगन थाइसेखौ अरख्लानानै लानानै थांदों। आबाद फोथाराव खामानि मावफुबाय थानाय समावनो हाग्रानि मोसाया फैनानै खदमालिखौ गाग्लोबदों। बेनि उनाव बिथांनि मेगन थाइसेखौ अरफ्रुनानै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों। मोसानि गाग्लोबनायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों खदमालि बिथाङा। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। बिटिआरनि गुदुं राजखान्थि। बिटिआराव सोलिगासिनो दं दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे। सोरबा सासे सुबुं बा दैदेनगिरिया सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारियोबा बेनिनो फिननाय होफिननाय, बेफोर जोंनि बिटिआराव जाबाय थानाय थासारि। दासान्दि EM रन्जित बसुमतारी बा बिआर फेरेंगा, राजु नार्जारी आरो पृथ्वीराज देबमेसनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोंखारिलायनाय जागासिनो दं। पृथ्वीराज देबमेसआ फेरेंगानि सायाव माखासे अजद होनायनि उनावनो बिआर फेरेंगानि मददगिरिफोरा फिननाय होफैदों। बिआर फेरेंगाखौ ट्रेनिं गैयै NDB होननानै बुंनाय आरो दालि माइरं बायनानै जानो हायैनि थाखाय NDBआव हाबफैदों होननानै अजद होनायनि सायाव डि रेबगन अदेबानि राजेन दैमारी बिथाङा फिननायखौ होदों।
बिथाङा फोरमायथिदों दि आंनो चीफ इंस्ट्रक्टर कम रिक्रुटिंग अफिसारमोन आंनो फेरेंगाखौ एनडिबिआव थिसनदोंमोन आरो सरासनस्रा ट्रेनिं होनायजों लोगोसे जि ट्रेनिंनि गोनांथि बेखौ होनाय जादोंमोन आरो बिथाङा 39 बेचनिमोन होननानै फिननायखौ होदों दि रेबगन बिथाङा लोगोसे एनडिबिफोरा धोन सम्पति बिल्डिं बायदि आरजिनो थाखाय एनडिबिआव जइन जायाखैमोन हारिखौ मोजां मोननायनि थाखायसो एनडिबिआव हाबदोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिआर फेरेंगाया बिटिआर गोरोबथायाव सागान होयैनि सायावबो बिथाङा फिननायखौ होयोदि बिटिआर गोरोबथायाव गेदेर दैदेनगिरिफोरखौ सागान होनाय जादों जेनेरेल सेक्रेटारिफोरा सागान होआखै होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनो गोनांदि बेनि सिगां पृथ्वीराज देब मेसा राजु नार्जारी आरो बिआर फेरेंगानि सायाव माखासे गोख्रों बिबुंथिफोर होदोंमोन राजु नार्जारीनि सायाव फिननाय होनो गोनांब्ला इउपिपिएलनि गेदेर दैदेनगिरिफोरनि सायाव फिननायखौ होगोन होननानै बुंथिदोंमोन बिथाङा आरो बेबायदियैनो बिआर फेरेंगानि सायाव माखासे खोथा बुंदोंमोन पृथ्वीराज देब मेसा बिथाङा बिआर फेरेंगाखौ भेन्सार कलेजनि केन्सार प्रफेसार होननानै बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो सोरखारि साख्रि जागोननि नर्म्स गैयिनि थाखाय आरो माइरं दालि बायनो हायैनि थाखायसो एनडिबिआव थांदों आरो बिआर फेरेंगाया ट्रेनिं गैयै एनडिबि होननानै बुंथिनायजों लोगोसे बिआर फेरेंगानि सायाव गोबां खोथा बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो राजु नार्जारीनि सायावबो गाग्लोबदोंमोन गुबुनखौ बुंनायनि सिगां गावखौ नायग्रोनो थाखाय बुंथिदोंमन राजु नार्जारीया गावखौ ट्राइबेलनि गेदेर दैदेनगिरि सानोब्ला 2019 मायथाइयाव लकसभायाव मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय जेब्ला प्रस्ताब होदोंमोन अब्ला प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोननि सोद्रोमाफोरा प्रस्ताबखौ मागोनि समाव बैलागुराव सावदोंमोन बै समाव राजु नार्जारीया बहा दंमोन होननानै सोंथि खालामदों पृथ्वीराज देब मेसा गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों